खुलुमबाय सानसेयारि खौरां लानानै फिन नोंथांमोननिसिम फैफिनबावबाय आं सिबिरानि ब्रह्मआ नोंथांमोना सानफ्रोमबोनि फुंनि समाव सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनोबा आंनि एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला बे चेनेलनि गेजेरजोंनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ नुनो हागोन। क'क्राझारनि डिटिअनि आइसि सामेश्वर ब्रह्म मुसाहारिखौ क'क्राझार पुलिसा हमनायनि उनाव आरोबाव बे केसआवनो साथामखौ क'क्राझार पुलिसा हमबावबाय। मख'नो गोनांदि रां जाख्ल'नाय केसआव सामेश्वर ब्रह्म मुसाहारिखौ सानसे सिगां क'क्राझार पुलिसा हमदोंमोन आरो बिथांनि न'निफ्राय 36 लाख रां जब्द खालामदोंमोन। बे केसआवनो बिथांनाव सोंनाय फिननाय लानायनि गेजेरजों आरोबाव साथामखौ क'क्राझार पुलिसा हमबाय। मुङा फारियै रिचार्ड मुसाहारि, मनज बसुमतारी आरो सौबिक साथामबो डिटिअनि मावफारियाफोर। गसाइगावनि एसडिपिअआ फोरमायथिनाय बायदिब्ला बे जाख्ल'नाय केसआव नायबिजिरनाया जाबावगासिनो दङ। गोनांथि जायोब्ला बे केसजों सोमोन्दो थानाय सुबुंखौ आरोबाव हमबावनांनो हागौ होननानै फोरमायथिदों आरो बियो जागायजेननायसो होननानैबो बुंथिदों बिथाङा। बर'नि फिसा हलिचरन नार्जारी बिथाङा मैया आरोबाव गल सोबावदों। इन्डियान सुपार लिग आइएसएलआ मैया गुवाहाटीनि इन्दिरा गान्धी एथलेटिक्स स्टेडियामाव नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो हायद्राबाद एफसिनि गेजेराव जादोंमोन, जेराव हायद्राबाद एफसिनि जानानै हलिचरन नार्जारी बिथाङा गेलेनायाव गल सोनो हादों। मैयानि फुटबल गेलेनायाव हायद्राबाद एफसिआ नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिनि हेंथायै गेलेनायाव 3-0 गराव हायद्राबाद एफसिआ देरहासारनो हादों। गेलेनाय जागायजेननायनि 13 मिनिटआवनो बार्थलमेव अगबिचिया गल सोनो हादों। बेनि उनाव हलिचरन नार्जारीया 69 मिनिटआव गल सोनानै हायद्राबाद एफसि हानजाखौ गोख्रों खालामदों आरो बेनि उनाव बरजा हेरेरा बिथाङा 73 मिनिटआव गल सोनानै देरहानायखौ रोखा खालामदों। मैयानि बे फुटबल गेलेनायाव बर'नि आंगो फिसा हलिचरन नार्जारी बिथांनो मेन अफ द मेच बान्थाबो होनाय जादों। गावनि जायगायाव गेलेफैनानै गल सोनो हानायखौ गोजोननाय फोरमायथिदों बिथाङा आरो गावनि न'खरनि सुबुंफोरनि सिगाङावनो गल सोनो हानानै बांसिन गोजोननाय मोन्दों होननानै फोरमायथिदों हलिचरन नार्जारीया। आसामनि टिएमसिनि सेक्रेटारि अभिजित कर्मकारखौ बाक्सा पुलिसा हमबाय। नंखाय लटारि टिकेट फाननायनि दायाव टिएमसि सेक्रेटारि अभिजित कर्मकारनि हेंथायै बाक्सानि गोबर्धना पुलिस थानायाव केस रेजिस्टार खालामनाय जादोंमोन। रिपर्टनि बायदिब्ला अभिजित कर्मकारनि दैदेननायाव गोबां लटारि टिकेट फाननाय जादोंमोन आरो गोबां रां बुथुमनाय जादोंमोन, नाथाय खेलाया जायाखैमोन, जायखौ लानानै दावराव दावसिबो जादोंमोन। बे केसआवनो लोब्बा थानाय 6 सुबुंफोरखौ पुलिसा हमनो हादोंमोन, नाथाय नंखाय लटारि टिकेट फाननायनि गुबै दायनिगिरि अभिजित कर्मकारा खारखुमानानै दंमोन। माब्लाबा आसामनि गुबुन गुबुन ओनसोल आरो माब्लाबा सोनाब बंगनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव खारखुमानानै दंमोन टिएमसिनि सेक्रेटारि अभिजित कर्मकारा। दा बिथांखौ आसाम पुलिसा मुसलपुरनिफ्राय हमनो मोनबाय। दुखुनि खौरां, बर' माहारिनि सासे मुंदांखा हारिमु सिबियारि आरो भारत सरकारनिफ्राय संगीत नाटक एकाडेमि बान्था मोनगिरि किरत खाख्लारि बिथाङा मैया रुंसारि जाबाय। माखासे बेरामजों जुजिनानै बिथाङा गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दंमोन। बिथाङा आइसिइउआव फाहामथाय लाबाय थानाय समावनो हरखाबै मैया रुंसारि जालांबाय। बिथाङा बर'नि मोसानाय आरो दामनाय देनायाव रोंगौथि थानायनि थाखाय 2005 मायथाइनि भारत सरकारनि संगीत नाटक एकाडेमि बान्थाखौ मोननो हादोंमोन। बिथांनि बेबायदि हरखाबै रुंसारि जानाया बर' हारिमुनि गेजेराव गेदेरथार खहा जादों, जायखौ लानानै बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफादा दुखु मोननाय फोरमायथिदों। गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फाहामथाय लाफुबाय थानाय समावनो मैया सानजौफु 12:20 रिंगायाव हरखाब रुंसारि जानायखौ लानानै दुखु मोननाय फोरमायथिदों बर' थुनलाइ आफादा। लोगोसे बिथांमोनहा लिरदों दि हारिमु सिबिसुला किरत खाख्लारि बिथांनि रुंसारियाव दुखुथिया न'खरजों लोगोसे समान दुखु मोनफानायखौ फोरमायथिदों बर' थुनलाइ आफादा आरो बिथांनि जिउ सोलेरा जाहाथे सोरगोआव आलो गोजोन थानो मोनो बेनि थाखायबो अबं गसाइनिसिम आरज खालामदों। थांनाय 29 सेप्तेम्बरनिफ्राय 12 अक्ट'बरसिमनि गेजेराव गुजरातआव खुंजानाय 36थि नेशनेल गेम्सआव सिलभार मेडेल देरहासारनो हानाय रंगिला दैमारिखौ उदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफाद, सनाय दख'रा बर' फरायसा आफाद, उदालगुरि जिल्ला इउपिपिएल आरो रायजो राजाफ्रा बरायदों। उसु गेलेनायाव सिलभार मेडेल देरहासारनो हानानै ओनसोलनि आरो बर' हारिनि गोग्गानाय लाबोनो हादों रंगिला दैमारिया। माहारियारि गेलेनाय बादायलायनायाव सिलभार मेडेल देरहासारनो हानाया इयुन जोलैफोरखौ थुलुंगा होनाय जादों होननानै फोरमायथिदों रायजो राजाफ्रा। मख'नो गोनांदि सिलभार मेडेल देरहागिरि उसु गेलेगिरि रंगिला दैमारिया भितर सनाय गामिनि थागिबि। मख'नो गोनांदि गुजरातआव खुंजानाय 36थि नेशनेल गेम्सआव आसामनिफ्राय मेडेल देरहासारनो हानायखौ लानानै प्रेस रिलिजनि गेजेरजों गाहाम हामलायनाय जासिहरदों गुवाहाटी बर' एस'सियेसनाबो। गुबैयै बिटिआरनिफ्राय मेडेल देरहासारनो हानाय बर' फिसाफोरनिसिम गाहाम हामलायनाय जासिहरदों बिथांमोनहा। बिटिआरनिफ्राय गासै 7 मेडेल देरहासारनो हादों। फारियै बक्सार अंकुसिता बर'आ सनानि मेडेल देरहासारनो हादों।
आनन्द कुमार नार्जारिया लन बल्स मेन्स ट्रिपलआव सनानि मेडेल देरहासारनो हादों। सानमा ब्रह्म बिथाङा उसुआव सिलभार मेडेल देरहासारनो हादों। रंगिला दैमारि बिथाङाबो उसु गेलेनायाव सिलभार मेडेल देरहासारनो हादों। बिथांमोननि अनगायै जमुना बर', फैलाव बसुमतारी आरो मन्जु बसुमतारी बिथांमोनहा ब्रन्ज मेडेल देरहासारनो हादों। बोरलि होखांनायनि सानब्रै उनाव जिउ मोनफिनगोननि खोमसि फोथायनायजों गावनि फिसाजोखौनो बोरलि होनाय जाथाया सोराङाव फैदों। बे गिख्रंथाव जाथाया गुजरात गिर सोमनाथ जिल्लानि दारागिर गामियाव जादों। पुलिस आरो रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला भबेश आक्का बारि मुंनि सुबुङा गावनि 14 बोसोर बैसोनि फिसाजोखौनो बोरलि होदों। नखराव रांखान्थि बिथिंखौ मोजां खालामनो थाखाय खोमसि फोथायनाय लानानैनो गावनि असे फिसाजोखौनो बोरलि होदों। बोरलि होखांनायनि उनाव फिसाजोआ फिन जिउ मोनफिनगोननि खोमसि फोथायनाय लानानै फिसाजोखौ बोरलि होखांनायनि उनाव गोथै देहाखौ सानब्रैसिम लाखिदोंमोन भबेश आक्काबारिया, नाथाय सानब्रैनि उनावबो जिउ फैफिननायलाय जोबथा बिदाय होदों। नखरनि सुबुंफोरा फिसाजो थैनाय जाथायखौ गामिनि रावनोबो मिथिहोआलासे गावसोरल' जोबथा बिदाय होनायखौ लानानै पुलिसनो खौरां हरदोंमोन ओनसोलनि रायजो राजाफ्रा। बेयावनो पुलिसा नुजाथि फैनानै सोंनाय फिननाय लानायाव गासै जाथाया सोराङाव फैदों आरो फिसाजोखौ बुथारनायनि दायाव बिफा भबेश आक्काबारिखौ एरेस्ट खालामदों। बे जाथायनि अनगायैबो सोनाब बंग'आवबो बोरलि होनाय जाथाय जादों। मालदा जिल्लानि सानजालाव सासे 8 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसा गथ'खौ सासे तान्त्रिकआ बोरलि होदों। तान्त्रिकनि मुङा बिक्रम भागत। रिपर्टनि बायदिब्ला गेलेफुबाय थानायनिफ्रायनो उन्दै हिन्जावसा गथ'खौ खावनानै लांदोंमोन बिक्रम भागतआ। बेनि उनाव बोरलि हैदोंमोन। उन्दै हिन्जावसा गथ'साया गोमानानै थानायखौ लानानै नखरनि सुबुंफोरा नागिरहैनायावसो तान्त्रिकनि न'नि साखाथियावनो थानाय दैनि रुगुङाव गोदोना हानानै बुथारनाय हालोदाव उन्दै गथ'सानि गोथै देहाखौ बोखांनो हादोंमोन। बेनि उनावनो ओनसोलनि रायजो राजाफ्रा तान्त्रिकखौ हमनानै बुग्लिदों आरो पुलिसनि आखायाव गथायनानै हरदों। आरो आयेननि गेजेरजों गोख्रों राहा लानो थाखाय दाबि खालामदों गथ'सानि बिमायाबो। फोरमायथिबावनाय बायदिब्ला तान्त्रिकआ सिगांनि समफ्रावबो मानसि बोरलि होनो नाजादोंमोन, नाथाय रायजो राजाफोरजों हमजादोंमोन आरो सांग्रांथि होजादोंमन। नाथाय बे खेबाव फिन तान्त्रिकआ मानसि बोरलि होदों, जायनि थाखाय रायजो राजाफोरजों हमनानै बुजादों, उनाव पुलिसनि आखायाव गथायनानै हरदों। मैदेरनि उदखारनि थाखाय जिउ रैखाथिनि थाखाय थफ्ला थफ्लि लानानै खारनो गोनां जादों गोबां सुबुंफोरा। बाक्सानि भारत भुटान सिमना बाथाबारि दख'रा हाग्रा मावख'नि सिङाव थानाय गोबां गामिनि रायजो राजाफ्रा जिउ रैखाथिनि थाखाय गाव गावनि न' बां गारनानै खारनो गोनां जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय दान मोननैनिफ्रायनो मैदेरनि उदखारा बांदों, जायनि थाखाय रायजो राजाफ्रा थानो हायै बायदि, उन्दुनो आरो जानो लोंनो गोजोन गैयै बायदि जानानै फैदों। मैदेर फालोखौ होखारनो थाखाय हाग्रा बिफाननिफ्राय तामुलपुर, सालबारि आरो बाथाबारि रेन्ज जयैनो खामानि मावदोंब्लाबो मैदेर फालोआ हाग्रा फारसे थांफिननो गोसो गैया होननानै फोरमायथिदों। जानाय आदारखौनो एंगारलांनो गोसो गैया होननानै फोरमायथिदों हाग्रा बिफाननिफ्राय। लोगोसे बे मैदेरनि उदखारखौ DFOनो मिथिहोहरनायाव फेन्सिं होनो थाखायबो खोथा होदों हाग्रा बिफाननिफ्राय होननानै फोरमायथिदों। सिरिया हादराव बम बेरनायजों सा 18 जवाननि जिउ खहा आरो सा 28आ जोखोम जादों। सिरियान अबजारभेटरि फर हिउमेन राइट्सनि रिपर्टनि बायदिब्ला दामास्कास कान्ट्रि साइडआव मिलिटारिफोरनि बासखौ थांखिनानै बमखौ बेरहोदों, जायजों सा 18 जवाननि जिउ खहा जादों आरो सा 28 जवानफोरा जोखोम जानो गोनां जादों। मख'नो गोनांदि सिरिया हादरखौ ISI उदखारि हान्जाया गोलाव बोसोर गावसोरनि आखायाव लादोंमोन, जेराव गोबां रोजा रोजा सुबुंफोरा थैनो गोनां जादोंमोन। गोबां नाजानायनि गेजेरजों सिरियानि सोरखारा सिरिया हादरखौ गावनि आखायाव लाफिननो हानायनि उनाव फिन दा आरो सिरिया हादराव जवानफोरनि सायाव गाग्लोबनाय जाथाय जादों। नाथाय बे गाग्लोबनाय जाथायखौ सोर उदखारि हान्जाया खालामदों बेखौ दासिमबो रावबो उदखारि हान्जायानो सिमान लाथ'वाखै। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै आंनि SB बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। बे चेनेलनि गेजेरजों नोंथाङा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ नुनो मोनगोन। लोगोसे दिनैनि खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।